गोजोन मोनाबिलिनि गासैनिसिमबो खुलुमनाय जासियो। लोगोसेनो आंनि मोनसे गुरैयै खावलायनाय आरज गाबनाय, नोंथांमोना अन्नानै आंखौ आरो एसे हेफाजाब होबाव। थाबैनो 1K खालामथारना होदो, अन्नानै हेफाजाब होदो। शेयार खालामना हो लोगोफोरनो, साबस्क्राइब खालाम, लोगोसे शेयार खालामना हो। थाबैनो अन्नानै हानायसेबां मदद होदो, 1K खालामथारना होदो। बाथ्राया बेनो, थाम्बनेइलाव नायना बुजिखागोन। बाथ्राया ओरैबायदि, माने बिथांनि नामा मा आंथ' बारा माबानो हायासै, सार्च खालामनो हायासै, रिसार्च खालामनो हायासै बिथांनि नामखौ। दा बिथांनि सायावबो आं बाथ्रा बुङा, गाज्रि कमेन्ट होनो साना आं रावखौबो। बाथ्राया बेबायदि, बिथाङा जाहैदों एसटि बिनायनि सायाव बाथ्रा बुंदों आरो बै 6टा जातिनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन जाहैदों। दा बेयाव मा बाथ्रा बुंदों आं बेखौबो फोरमायला। आं नुदोंमोन, भिडिअखौबो नुदों, आं गोबां नुदोंमोन, बहुद गोसारदों। बाथ्राखौथ' एसे गाज्रि रावै बुंदों बुंनाया, दे बुंनांगौ। जोंनि एगेन्स्टआव जाय गसंदों बिसोरखौ गाज्रि रावै बुंनायाबो गोरोन्थि नङा, जोंखौबो बुङो माथो। जोंनि बर' जाथिखौबो अनेक गाज्रि रावै बुंग्रा अनेक दङ, बिसोरखौलाय बर'आव साबेसेथो काउन्टार होनो हादों, नङा होमबा? दा जोंना बर'निफ्राय सासे जोहोलावजो काउन्टार होदोंमोन। बेखौ लानानैनो गुबुन जाथियाथ' बुंखागोन, बुंनाया गुबुन जाथि बुंनायखौ आं जेबो बुङा। दा जोंनिनो बर' मानसिया बिथांनि सायाव गोबां नेगेटिभै गाज्रि कमेन्ट होदों। आरो सानैसो दङ इउटुबार, फेसबुक क्रिएटर बायदिसिना, बिसोरबो नेगेटिभै बाथ्रा बुंदों बिथांजोनि सायाव। दा बाथ्राया बेनो, जोंनि बर'नि आखल आखु गियान सभाब चरित्रआनो गोदोनिफ्रायनो माने बिदिनोखा होननांसिगोन आरोना, मा बुंनो। दा दैमालु जोहोलावाबो गुबुन हारिनि थाखाय, गुबुन जाथिनि थाखाय खामानि मावाखैमोनथ'। बर'निनि थाखाय दावहा नांदोंमोन, जुजिदोंमोन, बर'नि थाखायनो मोजां खामानि मावदोंमोन। बेखौनो जोंनि बर' मानसियानो फान्दायनानै बर'आनो बर'खौ बुथारबाय, नङा होमबा? थिग बेबायदिनो बिथांजोनियावबो बिदिनो जादों आरो बर'नि थाखाय, बर'नि जानानै बर'नि थाखाय माने बाथ्रा बुंबाय, बर'नि मोजांनि थाखाय बाथ्रा बुंबाय, बर'आनो बेखौ एटेक खालामबाय, माने काउन्टार होबाय, बिदि आरो माने। दा बिथाङाबो दैमालु जोहोलावनि खम नङा होननांसिगोन आरो। दा मा बुंनो बाथ्राखौ, जोंनि बर'नि गियान सभाब चरित्र आखलानो बिदिनोसै होननांसिगोन। खांख्राइ जाग्राखाय मेलेम गैया, एम्बु जाग्राखाय मेलेम गैया होननांसिगोन ना मा होननांसिगोन, मा मिथिगो दा। आं जेबो गाज्रि बुंनो थाङाखै, जिखुनु जाया गाज्रियाथ' कमेन्ट फैखासिगोन खोमा आंनावबो। दे माथो खालामनो, हजम खालामनांसिगोन बिदिनो गासैनिबो बाथ्राखौ। जिखुनु जाया बिथांजोनि नामा मा कमेन्टआव हरबानो जाबाय। जोंहा आं मादैसो जागोन नामा बिथांजोखौबो। गाज्रि मोननो नाङा, गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा होबानो जाबाय आंखौबो। अके, दोनथ'नोसै।